सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय सनाजुलि गामिया बे ओनसोलाव रायजो जाबोनाया दिनैसिम 50 बोसोर जाबोबाय। बेनिखायनो गामिनि रायजोफोरा सनाथि मायथाइ खुंनायनि गेजेरजों 16थि बैसागो मेलाखौ 13 आरो 14 मे 2023 अक्ट'खालि खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बे हाबाफारिनि थाखायनो दिनै लाइ खुन्थियाखौ गायसनबाय रायजोफोरा। सनाजुलि गामियावहाय जोंहा 2023 मायथाइ दा बेवहाय जोङो गोदान बैसागु बोथोरखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लादों। गासिबो गामिनि बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासिबो जोङो गाजा गोमजायै रंजा बाजा जोङो खुंनो थाखाय आखायाव लादों आरो बेवहाय जोङो गासिबो गामिनि सेंग्रा सिख्ला आरो बिहामजो आफाद गासिबो बिसोरो हानजा लायै हानजा माने बेवहाय रंजानो थाखाय सोलोंगासिनो दङ। दा दिनैहाय बे सनाथि मायथाइ खुंनो थाखाय आखायाव लानायाव दिनैहाय नैबे गोदानै जोंहा बे खुन्था गायसननो थाखाय दिनै नैबे माबाखौ जोङो गासिबो रायजो राजा जयैनो ओंखारनानै जोंहा नैबे लाइ खुन्थाखौ जोङो दिनै गायसननाय जाबाय। दा बेवहाय रंजा बाजानि गेजेरजों जोङो दिनैहाय बे लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। दा जोंनि सनाजुलि गामिनि गासैबो रायजो राजा आरो आफामोना गासिबो नुजाथिफैदों गाजा गोमजायैनो आरो खुंफुंनो थाखाय जोङो आखायाव लाखादों। दा बेखौहाय गोबां जोंहा नैबे माबायावहाय सनाथि मायथाइयाव जोङो मोजाङै माबालांनो थाखाय जोङो खुंफुंनो थाखाय जोंहा खाथि खाला गामिनिफ्राय जोङो मोसाग्रा हानजा लिंहरनाय जादों आरो गामिफोरखौबो लिंहरनाय जादों जोङो। दा बेवहाय गासैबो रायजो राजाफोरखौ जाहाथे बयबो फैनानै बेवहाय जोंनि सनाजुलि गामिखौ हेफाजाब होफैयो बेखौनो जोङो मिजिंथिदों आरोना। खुलुमबाय। दिनै बे समाव जोंनि सनाजुलि गामियाव मानगोनां इउनाइटेड निउज आरो टाइम्स नाव बड'लेण्ड आरो बड'सा बिथांमोनहा दिनै जोंनि बेयाव नुजाफैदों। दा बेयाव जोंनि सनाजुलि गामिया बिथांमोननिसिम गोदान बोसोरनि हामलायथि बावनायजों लोगोसे साबायखर बावहरबाय। दा बे समाव दिनै आं बेखौनो फोरमायनो सानदोंदि बे निउसनि गेजेरजों जोंहा दिनै सनाजुलि गामिया मोननै हाबाफारि लादों। मोनसेया जाहैबाय बैसागु बोथोरनि जा बैसागु फोरबो जोंहा बेयाव खुंनो लादों। बेजों लोगोसेनो जोंनि सनाजुलि गामिया गोदो हादान सिफायजेननायनिफ्राय दासिम 50 बोसोर जाबाय। बे 50 बोसोर जानायनि थाखायनो दिनै जों देग्लाय सनाथि मायथाइ जों खुंनो लाहार फाहार खालामदों। दा बे सनाथि मायथाइ खुंनो थाखायनो दिनै जोंहा लाइ खुन्था दिनै गायसनबाय। बे लाइ खुन्था गायसननायाव जोंनि सनाजुलि गामिनि गासैबो गागि आफाद, लाइमोन आफाद, बिहामजो आफाद गासैबो फैनानै बेयाव जोङो लैहोर लैहोर फैनानै बे लाइ खुन्था गायसननायाव बाहागो लाफैबाय। दा बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। दा बेयाव जोङो बे मोननै हाबाफारियाव जोङो दिनै हारिमुनि फारसे जानानै आं बेखौनो बुंनो सानबाय। जों गिबि सानखालि 13 आरो 14 मेखौ जों लादों। दा बे 13 दिनखालि जोङो बैसागु फोरबोखौ जोङो बैसागु फोरबो हिसाबै हाबाफारि जों बेयाव लादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जोङो बैसागु बोथोरनि जा रंजा बाजा बैसागु मोसानाय, जेरै बुरि बुरि बोराय बुरि हान्जा मोसानाय, गागि मोसानाय, लोगोसे बिहामजो हान्जा मोसानाय आरो लाइमोनफोर मोसानाय, बिनि उनाव उन्दै उन्दै गथ'फोर गासैखौबो जोङो साफ्रोमखौबो जों बे 13 मे खालि जों बे हाबाफारिखौ लादों। बेजों लोगोसेनो मोनसे थुलुंगा होनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लाबावदों। बै दिनखालिनो गथ' फरायसाफोरखौ जोङो बाथ्रा दान्थेलायनाय, खन्थाइ आवरायनाय, सावगारि एरनाय, दामनाय देनाय, सिफुं दामनाय, खाम दामनाय बेफोर गासैखौबो जों हाबाफारिखौ लानाय जादों। दा जों बै 13 मे खालि जोङो बैसागु फोरबो खुंनाय हिसाब हाबाफारिखौ जों बै 13 मे खालि जोङो खुंफुंगोन। बिनि उनाव बिनि अखानायै जा 14 मे
बे 14 मे खालि जोंहा मोनसे गोग्गोम हाबाफारि जोंहा लाबावदों। बेनो जाहैबाय जोंनि सनाजुलि गामिया 1972 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम 2023सिमाव जोंहा 50 बोसोर कमप्लिट जाबाय। दा बे 50 बोसोरनि थाखायनो जेब्ला सनाथि मायथाइ खुंनो जिथु लाहार खालामदों, दा बेयाव जोङो बै दिनखालि जोंनि सनाजुलि गामियाव गिबि हादान सिफायजेननायखौ लानाय जा सुबुंफोर जाय बिथांफोरा थांनानै दं बिथांमोनखौ जोङो मान बावनाय हाबाफारि लादों। बेनि उनाव रुंसारि जालांनाय सुबुंफोरखौ जोङो गोसोखांथि जा मोनसे बिबार बावनाय जा हाबाफारि लादों। बेनि उनाव जोङो सनाथि मायथाइ खुंनाय दिनखालिनो जों गेवलां मेल हिसाबै बे समाव जोङो गोजान गोजाननिफ्राय आलासि लिंहरनाय जादों। मोनसे समाज सेबक जों आलासि लादों। बेयाव जोङो आलासिफोरखौ जों प्रग्रामाव जोङो गासैखौबो होनाय जाखाबाय। दा बेयाव जोङो जोंनि सनाजुलि गामिनि रायजो जाबोनाय बिनि फारसे मिथिनाय माखासे जोंहा खाथि खालानि रायजोफोर दङ, बिथांमोननिफ्रायबो जों माखासे कमेन्ट लागोन। बेजों लोगोसेनो हैदिनखालि जों हारिमु आफादा बेयाव जोङो गल्डेन जुबिलि हिसाबै मोनसे जोङो हारिमु मोसानाय जों लादों। बेयाव जोङो मोनथाम मोनब्रैसो जों लादों, जेरैहाय मोसाग्लांनाय, दावस्रि देलाय मोसानाय, आरो बारदै सिख्ला मोसानाय, आरो बागुरुम्बा मोसानाय। दा बैफोर मोसानायखौ जोङो बर' जाथिनि जिथु जोंहा ट्रेडिसनेल जिथु डान्स बेखौ जोङो लाफादों। बेखौ जोङो गासैबो दा जोङो सोलोंगासिनो दङ। ओमफ्राय जोंहा 50% बारबाय। बेयाव जों गामिनि गोजा, बेयाव जोङो गुबुन गामिनि जोङो जेबो हानहरनाय जायाखै। जोङो गामियावनो दामग्रा देग्रा गासिबो दंखायो, गामियावनो जोंहा फोरोंग्रा दंखायो। हौवासानि बेलायाव दामग्रा देग्रा गासिबो दङ, हिन्जावसाफोरनि बेलायावबो जोंहा दङ, बिहामजोफोरनियावबो दङ। जों बे मोसाखावरि हिसाबै जोङो बिहामजोफोर आरो लाइमोन सिख्लाफोर जों बेयाव लानाय जादों। दा बेयाव जों गासैबो बेलासि जों सोलोंगासिनो दङ। आधा आधि जोंहा रोंनायानो जाहैबाय दा बर्थमानाव। ओमफ्राय जोङो बै दिनखालि जोङो गाजा गोमजायै जोङो मोसानानै दिन्थिफुंनो जों आखायाव लागासिनो दङ। दा जोंनि हारिमु आफादनिफ्राय आं बेखिनिखौनो बुंबाय। जों गासैबो दा बै समाव जों जेसेबां हायो एसेबां जोङो मोसानाय, दामनाय देनाय गासैबो जोङो दिन्थिफुंनो थाखाय जों आखायाव लादों।